खुलुमबाय नोंथांमोननो दिनै आङो फंसे गोनांथार खोथा लानानै फैलायबाय। बे खोथायानो जाहैबाय हौवाफोरनि थाखाय। हौवाफोरा नायोबा मोजांसिन जागोन, मानो होनब्ला हौवाफोरनि थाखायसो आङो हौवाफोरखौ मोनसे मोजां इनफरमेसन होनो थाखाय आङो दिनै बे भिडिअखौ दिनै लाबोनाय जादों आरो दिनै आङो बे खोथाखौ बुंनो फैबाय। खोथायानो जाहैबाय दाथ' माइ गायखांबाय बांसिनानो, आरो माइ गायखांनायनि उनाव गोबां आइजोफोरा बेकारै थायो नङा होमबा? लामा लामा जनानै थायो, सोरनिबा मोजांखौबो रायखोमायो, गाज्रिखौबो रायखोमायो, बायदि बायदि आरोना, बायदि बायदि खोथा बिदिनो बुंलायो। खामानि गैया नालाय नङा होमबा? दाउ अमा बोरमा बेफोरखौथ' जों लाखायो, लानायनि उनाव अमाखौथ' जों आदार होनायनि उनाव जेबो खामानि गैला, आदार होबाय बास दोनबाय, बोरमाखौ दोस्लायबाय बास दोनबाय ना। बिनि उनाव जोंहा जेबो खामानि गैला, लामा लामा जनोसै, मबाइल नायनोसै, सोरबा सोरबाथ' मबाइल नायनानै मा जालाङो, एभ्रिथिं ना। बिनि थाखायनो आं दिनै हौवाफोरखौ मोनसे गोनांथार खोथा आङो बुंनो फैदों। हौवाफोरा बांसिनानो बिदिनो हिनजावफोरखौ बेकारै दोनो। हिनजावफोरखौ बेकारै दोनोब्ला बे मबाइल लानानै बायदि बायदि जालाङो। हौवाफोरा हिनजावफोरखौ बेकारै दोननो नाङा, माबा मोनसे फिसा बिजनेसबाबो हिनजावफोरनो होनानै दोन, जाहाथे बिसोर मबाइलजों थानो हाया, ओरैनो बेकारै थानो हाया जाहाथे। बिनिखायनो माबाय दोन आरो एक खामानियाव नांथाब होनानै दोन, बा बिदिनो दख'ना दखान बायदिसिना बिदिनो फिसा फिसा बिजनेस हिनजावफोरजों गोरोबलायनाय आरोना, बिदिनो सिलाय मेसिन बिदिनो बिजनेसाव हिनजावफोरखौ बाहायनो सोना दोन, जेनेबा जाहाथे बियो बेकार टाइमै खारनो हाया। बेकार थानाय जायोब्ला गोबां सान्थौआनो साननाया आलादा आलादा जायो। बेनिखायनो नों माबा मोनसे खामानियाव नांथाबोबा जेबो बाहेरा खोथा गाज्रि खोथा साननो हानाया गैया जायो, मानो होनबा बेवहायनो इयो सानसे नांथाबनो गोनां जायो नालाय। बेनिखायनो आं हौवाफोरखौ खावलायबाय दिनै, हौवाफोरा हिनजावफोरखौ बेकारै दोननाङा, मबाइल गिदिर गिदिर बायना होनानै बिदिनो सोरबा ओरैनो बेकार दोनो, ओंखाम संनानैल' जानाय। ओंखामखौथ' जोङो जेनेबा उखैनाय मानसिया जिब जुनारा जानाय हिसाबै जों जाखानांगोन नङा होमबा? नाथाय ओंखाम ओंख्रि संनानै जानायखौल' हिनजाव होननानै जों दोननो नाङा। हौवा माहारिखौ खावलायदों आङो बेकारै दोननो नाङा आरो। दा बेकारै दोनोबा साननायफ्रा ओरैबायदि गाज्रि जालाङो आरोना, सोरनिबा मोजांखौबो नायनो हायो, बिदिनो लोगोफोरजों थानानैबो बिदि जमा जमा थानानै गाज्रि साननाय बेफोर माबा जायो आरो। बेनिखायनो बिदि दोननाङा आरोना। आं मोजाङै नोंथांमोननो फोरमायनो सानदोंमोन, नाथाय ओरैबायदि बार फैदों, ओमफ्राय माइक्र'फनबो गैया आंनियावहाय दासान्दि, गाज्रि जाना दङ। दा बे दै गाबनायनि बार फैनायनि आंनि आवाजआ बारा एसेबां फैया, बिनि थाखायनो आं बेखिनिखौनो आं दिनै बुंथ'बाय। बास हिनजावफोरखौ बेकारै दोननाङा, बेकारै दोनोबा गाज्रि साननाया बांनाय जायो, गाज्रि गाज्रि बायदिसिना साननाय फैयो। बेनिखायनो हिनजाव माहारिखौ माबा मोनसे फिसा बिजनेसबाबो नों हिनजाव माहारिखौ, गावनि हिनजावखौ नोङो दोनबानो जाबाय आरोना। अब्लानिया बियो साननो हानाय साननाय समानो गैया जागोन, बे गावनि खुद बिजनेसाव नांनानै थागोन। बेनि थाखायनो आङो खावलायो आरोना। दाउ अमाफोरखौथ' जों लानांगौ नङा, बर' हिसाबै नङा होमबा? बेथ' बर'नि कालसाराव थाखायो नालाय। बेनि थाखायनो आरो मा बुंबावनो, आंनि आवाजआ बारा खोनाला, बेनि थाखायनो आङो बेखिनियावनो दिनै दोनथ'नोसै। मालाबा बे खोथाखौ आं नोंथांमोननो मोजाङै फोरमायगोन। दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों, जै बर' हारिनि।